लोगोफोर नोंथांमोन बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ आरो खेबसे फिन बरायनाय थाबाय जों दिनै आरो मोनसे जायगायाव बेरायनो थांनो नागिरदोंलै आरोना मा जायगामोनलाय दैजिं गोबावसिमोन बेरायैया दिनै गोबावजों खेबसे बेरायगोन गोबावजों खेबसे दिनै बेरायगोन नायलांबाय था जों नोंथांमोननो देखायलांगोन अब्ला नायलांबाय थादो नोंथांमोना जोंनि लोगोसे थाफादो जोंनि लोगोसे थाफालांबाय थादो दसे सम लाबा आरोना फैबायानो जों नै दा फैबायानो जों दा गाइसमोन फैजेनबाय अ माय गड दा गाइसमोन नै जों दैलांबारियाव मोनफैबाय दै बारगासिनो ओरैहाय नावबो गाखोबावगोन ओरै फैगासिनो दं लामाया नुबायना माबायदि ओरैहाय गोथौथार नामा गोथौ नङा ओरैहाय बांद्राय गोथौ जानाय नङा गाइसमोन नायलांबाय था बारगासिनो दं ओरै बिथांमोनाबो नै ओरैहाय नावा लांनो फैसिगोन जोंखौ नैबे नावा लांनो फैगोन ओमफ्राय बेनिफ्राय गाखोनानै बारलांगोन जोङो ओरै ना मा होनो माबायदि मोनो जायगायाव बेहाय गाखोनानै माबायदि मोनदों एसे मोजाङानो खिन्थु नाव गाखोनो आं एसे गिनाय मोनो आरोना गाइसमोन दैया बारा गोथौ नंखानाय नङा बे ना दैयाथ' माथो गोथौ नङा नै माथो गोथौ नुवाखै आं बैयाव मोनसे गाखोबावनांगौ दा नुबावगोन बेखौ डाबल गाखोनांगौना ओरैहाय डाबल गाखोनांगौ जायो नै गाइसमोन नावा फैगासिनो दं जोंना ओरैहाय बालालाबो खामानि गैया बैयाव लाखायोखा ओइखौ बारहैदो नों ओइखौबो बारहैदो नों हायोबा नायनानै जायगा मोजाङानो दैलांबारि मा दै होनो थाख्लाय नांगल दै होनोबा नांगल दै ना नांगल दै होनो ना मायो आंबो बारा मोजां मोनथिया आरोखि ना आंनि आन्दाजआव ओरैनो नांगल दै जागोन बियो नांगल दै जागोन दैया बारा गिदिर देरथ'वाखै मैया अखा हादोंमोन ना बेखायनो गेन्दा जादों एसे गोग्गोसो जागौमोन खोमा दैया ना दा गेन्दा जागासिनो दं फैगासिनो दं नामा जोंना नै ओरै नायलांबाय था ओरैहायबो नै खोलाहा थांबाय बबेसिम जोबथायो बे दैयालाय ओरैहाय गेजेराव फैयो जोंबा दा ओरै बबेथिं जोबथायो बे दैया दालाय ओरै बियो दैजों माने दैजोंखौ लोगो लाहैयो खोमा हाग्रामा ब्रिजखौनो लोगो लाहैयो ने दे आं बारा मोनदांजोबनो हाया आंबो फैगासिनो दं आगानसिमल' जाथारखायो नै नावाबो बबेयाव थांनो ब्रादा मैनागुरि जाबाय एबार जोंनि फाला नावगाखो फैनो मोनाखै लाबोगैलानो जाबाय आरो जोंजों नै आंबो दिनैसो बोसोरसेयाव खनसेल' गाखोनाय जायो आरोना ओरैहायनो बाजासिम मोनगोन आरोना नायलांबाय था जिउनि सुख गोजोना सानसे जिउनि दुखु दाहाया सानसे गोमालांजोबगोन बे लैथो बिखाया गिनानै रावबो गवा
मोनफैबाय दा ने मोनफैबाय ना औ दे थाथ'दो दा जों नै मोनफैबाय ओरैहाय थांसिगोन आमगुरि डाइरेक्ट नायलांबाय थादो एबार नुलांसिगोन डाइरेक्ट मा जायगा होनोमोनलाय हाग्रामा ब्रिजमोन नामा औ हाग्रामा ब्रिज थांसिगोन डाइरेक्ट एबार नायलांबाय था दै गांबाय दैलामबारियाव दैबो मोनदोंनो नै ओरैहाय उफाय गैया गासिमोन एफा खस्थ' जों ब्लग भिडिअ बानायबाय नोंथांमोना वान के सावथाइखौ कमप्लिट बानायना होदों माबोरै फैनानै थाव सोदोंमोन ना औ थाव सोदोंमोन नै आंगुरि मोनफैबाय आरोना दायो नै नायनानै लादो औ आंगुरि खिन्थु फैफिना आरोना वान माने खनसे फार्स्ट टाइम दिनैसो बोसोरसेयाव खनसे आरोना दे लांबाय था अब्ला दा मानि थाखाय जोंहाय थाथ'खो लामायाव पुलिसफोर दं हनै लामायाव पुलिसफोर दं आरोना औ दायो थाथ'नांबाय जों साथामना नै हेलमेटबो गैया जेबो गैया लेखा गारिनि कागजबो जेबो गैया ओमफ्राय दा जों बेहायनो थाथ'ना थानांबाय नायलांबाय थादो माबा मोनसे जानानै बारग'लांसिगोन आरोना गाइसमोन नायलांबाय थाबानो जाबाय ना मा होनो औ दे नुलांबाय थानो मोनगोन नायलांबाय था